नोंसिनिया आब' गुमैसो होगोन बे मिथिया बहानि लाखिना लादों बिसोरो बङाइगावनि होननानै उदालगुरिनिसो बिसोरो खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट लानानै फैदों स' नैबे आपडेटआ ओरैबायदि आसरित ओरैबायदि सोमोनांथावना थ' जोंनि बर' आइजोफ्रा ओरैबायदि पावारफुल आइजो थामारोना इउनिसेक्स पार्लार खुलिनायनि नामाव मा खालामो मा मावो माने गावसोरसो मिथिसिगौ आरो थ' लोगोफोर सासे इउनिसेक्स पार्लाराव मावग्रा बर' आइजोआ सासे फरेस्ट डिपुटि रेन्जारखौनो लानानै खारदों ओरैबायदि आसरित आरो दा बै जाथायखौ नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला गासैबो बाथ्राफोरखौ नोंथांमोना क्लियारलि बुजि मोनगोन आं नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ होगोन दा ओरैबायदि आसरित आरो सासे फरेस्ट साखरि मावनाय दा प्रमोसन जानायाबो बिथाङा गोबाव जायाखैमोन बारा बावाखैमोन डिपुटि रेन्जार माने बिथाङा प्रमोसन जाबाय आरो डिपुटि रेन्जाराव दा बे साख्रिखौ गारनानै इउनिसेक्स पार्लार होग्रा सासे आइजोखौ माने आइजोजों लानानै खारजादों आरो हिन्जावासो लाना खारदों जों गोबां समाव माने हौवाफोरा हिन्जावफोरखौ लाना खारनाय खोनायोमोन गुबुननि हिन्जावफोरखौ लाना खारनाय खोनायोमोन नाथाय नैबे एसे आलादा जाबाय ओरैबायदि माने डेन्जार पावारफुल आइजो जागोन बियो नङा होमबा लोगोफोर इउनिसेक्स पार्लाराव मावनाय आइजोआ माने डिपुटि फरेस्ट रेन्जारखौनो लानानै खारबाय नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायनानै ला जाय फरेस्ट डिपुटि रेन्जारनि बिसिया मा फोरमायखो गासैबो जाथायखौ क्लियारलि फोरमायदों नोंथांमोना गासैबो बुजि मोनगोन सानि हौवाया सासे जाबाय सानि हौवाया सासे हिनजावजों गोसथोलाय थाइखा जरानि मार्जिथाजों गोसथोलायनानै दा साख्रियावनो डिउटियावनो थांला हौवा हिनजावजोंसो गिदिंबाय थायो पार्लार माबा खुलिना होदों इउनिसेक्स पार्लार ना मा हौवा हिनजाव हाबलायनो मोननाय मोदोम नालायनो मोननाय बेबायदि पार्लार खुलिना होदों आरो साख्रिया माबा फरेस्टारनिफ्राय प्रमोसन जानानै डिपुटि रेन्जार जाबायमोन आइसि जालायलायबायमोन दा साख्रियावनो जयेनानो जाला बियो आं बे हौवाया उदालगुरिनि आंथ' चिरां डिस्ट्रिक्टनि लाना खारनाय हिनजावा थिनालि थाइखा जरानि मार्जिथा बसुमतारी बे मार्जिथायाथ' बिराद माबाखासो सोरजों बदनाम जानाय मानसि जोंनियावसो लिंक दंजोबो कन्टेक्ट दंजोबो जोंनियाव प्रुफ दंजोबो बे हिनजावा सोरजों थांदों सोरजों माबादों जोंनियाव गासैबो जों प्रुफ होनो हाजोबो बोसोरसेसो जाबाय बिसोरो माबानाया माबा न'आव थाङि जानाया सारि माससो जाबाय आरो बे न'आव थांला गथ' गथायखौबो फाता लाला फैसा गरसेबो हरला बियो दा आङो गथ' गथायनि एडमिसननि टाइम जाबाय आं एडमिसनबो होनो हायाखै गरसेबो गैया आंनियाव आखायाव फैसा सासेया 6आव फरायो सासेया 9आव मोनबायमोन दा आं एडमिसनखौनो होनो हायाखै स्कुलावबो थाङाखै गथ'फोरा दा बियो थांफिननांगौमोन डिउटिखौ जयेन जाफिननांगौमोन बियो बे हिनजावखौ गारनानै हिनजावजों बेबायदि गाज्रि माबा होनानै मा मोननो बेलाय बेसेबां बिजनेस खालामना जानो बेलाय माथो होसो जायोसो माथो दाखालिसो बावैसो जों थांनानै माबादोंमोन मोनहैदोंमोन मानसिया खारनानैसो माबा गारि लानानै खारबाय हिनजावाबो उल्थाथिं खारबाय पार्लारावनो मोनहैदोंमोन गैया होनना थगायो हिनजावा ओमफ्राय खारनानै माबाजों उल्थाथिंजाय खारनानै सानैबो खारलांबाय नङाबा मोनखासिगौमोन बिसोरखौ माबा बे बाक्सा नङानो बरपेटायाव पार्लार होदों आरो बेयावनो बांगालफोरनि माबायाव रुम भारा थायो सानैजों ओमफ्राय बरपेटायाव दखान पार्लार होदों बेयावबो हौवाफोरखौ मासाज खालामो हल बडि मासाजनो टावेलल' गाननानै मासाज नायोनो ओमफ्राय आरो बेल' नङानो मोनथामसो जाबायनो माबा पार्लार खुलिनाया ओमफ्राय बिनिखाय बियो साख्रिखौ गारनानै माबाबाय दा हिनजावनि खिथु हिनजावजोंनो थाफाबाय थायो बे न'आवबो थांला आरो लोगोफोरजोंबो कन्टेक्ट खालामा रावजोंबो बेहा लिंक गैया सिम कार्डखौबो सोलायबाय थायो बे गारबाय थायो सोरबा एसेसो मोनबायबाथाय गाव फन खालामहरफ्लांबाथाय सिम कार्डखौ बोखारबाय गारबाय सिम कार्ड खैथाबा सिम सोलायबाय बेयो फैफिननांगौ बियो डिउटियाव जयेन जानांगौ गारनानै नङाबा खिन्थु जों हले नागिरबाय थागोन जों मानसिखौ नोंथांमोना नुखाबाय फरेस्ट रेन्जारनि बिसिया जाय इउनिसेक्स पार्लार होग्रा आइजोजों लानानै खारजादों बिथाङाथ' गोबां दुखु फोरमायदों गथ'फोर सानै दं बिराद जार्लायाव गोलैनानै दङ दायो
सिगाङाव साख्रि मावदोंमोनब्लाबो फिसाया एसे नायोमोन दा मानिबा धान्दायाव थांनानै इउनिसेक्स पार्लाराव मोदोम नाजाहैनानै माने गरमा बारा जाबाय खोमा बेखायनो लाना खारजानानै दा एकदम न'ना गथ'ना पात्ता लाला दा बेखायनो न'खरनिया खावलायदों आरो सोरबाफोर नुसनोब्ला बहाबा नुबाय बायोब्ला नैबे कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय खावलायदों थ' नोंथांमोना नुबाय बायोब्ला खोन्थाहर आरो बेफोरबायदि आइजोखौ बेफोरबायदि हौवाखौ बेफोरबायदि हिन्जावफोरखौ इसिबां माने गोजोननाय गैयि माने नांगौ जोबि लुबैसुलाफोरखौ मा खालामनांगौ हमना लाबोनानै हाथायफ्राव जे बानलु गोमोन मोनोना गोजा गोजा बेखौ लाबोनानै देग्लिनानै मा खालामनांगौ नोंथांमोना बुंदो दा बेफोरबायदि खालामनांगौ आरो अब्लासो बिसोरनि जे आखु लुबैसुला आखु बेखौ माने नर्मेल खालामनो हागोन आरो दा लोगोफोर नोंथांमोना मा सानखो भिडिअखौ हाजारसे शेयार खालाम जाहाथे बैसोर सानै एकदम माने गुन्दा गुन्दी होननानै बुंनांसिगोन बिसोरखौ बैसोरो नुहैयो बिसोरखौ माने सोरबाफोर नुसुनानै न' फारसे खोन्थाहरनो हायो दा बेफोरबायदि सापर्ट खालामदो नोंथांमोनाबो भिडिअखौ शेयार खालामनानै लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय।